नोंथांमोन आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों आं मोनसे आरो गोदान भिडिअ लाना फैबाय आरो बे भिडिअ मानि थाखाय नोंथांमोना थांनायाव नायनानै मिथिबाय जानांगौ दा नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ आं बरायो आरो दा आं बेखौनो बुंनो सानो दा माखासे गोबां सुबुङानो दा नबजित नार्जारिनि माखासे फाइनाल उइनार थांबाय बायदि थांबाय होननानै सोरबा सिगां भिडिअ बानायनानै फेक भिडिअ बानायनानै नागारबायानो नाथाय दाबो जाथ'वाखै नोंथांमोन जानो गोनाङा गाबोन 26 जुननि सानडे गाबोन सानडेनि सानाव होगोन ना मोनायाव होगोन दा आं नोंथांमोननो खोन्थानि गाबोन मोनानि 8 PM आव होगोन नोंथांमोन बयबो नायनो गोसो गुदुंब्ला नोंथांमोना नायनो हागोन आरो जायफोर इउटुबाव आरो फेसबुकाव फल' खालामना दोनदों आरो जायफोर इउटुबाव साबस्क्राइब खालामना दोनदों GTV चेनेलखौ नोंथांमोना लोगो लोगो नुनो मोनगोन आरो दा आं बेखौनो खावलायनो सानो गासिबो जोंनि बर' रायजो राजा सुबुंफोरा गासिबो रंजागोन खुसि जागोन मानो होनब्ला बियो जोंनि बर'नि सायाव मुं लाखिना लाना फैगोन आरो आं आसा खालामदों नबजित नार्जारिया देरहागोन होननानै दा नोंथांमोननिसिम आं ससे ट्रेलार लाना फैदों बेयाव गासिबो टाइम डेट गासिबो खैथासोआव होगोन होआ दा नोंथांमोना नुनो मोनगोन आरो ना बे ट्रेलारखौ नोंथांमोना नायनो मोनगोन दा बेखिनियानो आरो नोंथांमोन बारा गोलाव भिडिअ बानायला दा बेखिनियानोसै